जों बर' राव लाइफआव गोबां सामु मा खालायो थारमाने थाङै जाय थाना बागै गोबां सामु एबा हार्डवार्क जोंसिनि लाइफआव मा खालायो थारमाने होमबा बर'नि सरक थाङै जाना बागै हार्डवार्क खालाया हेंके सावबनो सारनायबा हेदबा आबन बागै हार्डवार्क ब्लाइके मा खालायो जतनि लाइफआव न चिकन चिकन हार्डवार्क कतर हार्डवार्क आबो हाय खालायो बाक्साबा परिनानि बागै परिथानि हार्डवार्क खायो बाक्साबा सामु खालायदों हार्डवार्क खायो बाक्सा नुखुंना सालावना बागै हार्डवार्क खालायो आबो हाय न आं मुतेनि चिकन सा लाइफआव संसाना बागै आबो हाय चिकन सा हार्डवार्क खालायदों नवारसि फायदों आसा साथुं वराफानो जतन जानजा खालायथाय मा खालायो बन बागै खाथैना मुसाफा करे जनजा मानते जनजा खालायथानि नांमाने आसावनो संजाथनो जरानि बिसिंमो खालायजाना नायनायदि